गोबावनि उनाव फैलायबाय दिनैसो हेलौ हेलौ लोगोफोर आंनि नटिफिकेसना थांगोना थाङाखैब्रा आंनि नटिफिकेसना थांगोना थाङाखै नोंसिनावलाय सोरबा सासे अन्थाव बाथाव नायबाय दोङो दे कमेन्ट खालामदो खारबायबो आसुगुरानो नेक्का जादों सोर नायखोमा फैबाय दङ इनिफ्राय खारफिनबाय दङ कमेन्ट खालामदो दे अननानै कमेन्ट खालामदो aha aha हेलौ हेलौ गाइसमोन मा कमेन्ट खालामाखै रावबो हेलौ हेलौ एभ्रिवान मा जाखो कमेन्ट खालामनाया आंनावलाय माथो नुजाफैयाखै ना मायो मबाइलानो मायबा जाजोब्बाय आंना थाब कमेन्ट नुजाफैयो मा कमेन्ट हरखायाखैब्रा रावबोलाय माथो नायदों 11 जन गाहाम नायदों माथो कमेन्ट फैयाखै नामा आंनावलाय देरहासाद सफैनो हादों जोंना हेलौ आंना बेयाव बरायबाय हेलौ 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 बहानि जाखो देरहासाद बहानि जाखो खोन्थाहरदोहाय गोदानसो जाखो ना पुरानासो जाखोब्रा पट्टा पट्टि आं गलाघाटनि होनदाना आयौ गोजान माथो गलाघाटनिसो आरोना गलाघाट डिब्रुगड़ होनोसो मोनसोयोमोनलाय बिजाबफोराव सिगां मोजां दे मोजां ओमफ्राय गोदानसो जाखो ना पुरानासो जाखोब्रा आंजोंलाय गोदान जाखो ना पुराना जाखो पट्टा पट्टि डिमापुर खाथिनि होनबाय आरोना डिमापुर खाथिनि आरोना आंथ' खोन्थाबाबो मिथियालै सिनायखौनो हाया आङो थांफेराखैना इफोरखि पुरानासोलै होनबाय आरोना थेंक इउ स' माच पुरानाबा
नामफोराबो सेम थायो नालाय ओंखायनो सोंदों आं सेम नाम थायोना सोरबा लाइकखौनो लाफिनलायबायब्रा आयौ होफिनलायबाय थैगोनलै नोंसोरजोंबो ओमफ्राय मानसिफोरा नायदों ओमफ्राय मानो कमेन्ट खालामाखै कमेन्ट खालामदो दे कमेन्ट खालामदो गाइसमोन आंनावसो कमेन्ट फैयाखै ना मासो फैयाखैब्रा कमेन्टआलाय औ जेडि एमबि आंनि एलबेयाव बरायबाय ए माथो हिनजावसो होनदों आरोना हिनजाव नङा हौवासो आं हौवासो हिनजाव दानि जुगाव हौवाफोराबो हिनजाव जायोना ओंखायनो आंबो बिदि जाफ्लादों हौवासो आं हौवा हौवासोब्रा हिनजाव नङा मा एंगल नायनानै हिनजाव बायदि नुखोब्रा आंखौलाय आं हौवासो पता पति देनाय गसंनाय एसे हिनजावनाव होआ होनदों आरोना नाङा अपेन खालामा आङो न' ओमफ्राय देरासा जोंहा नोंहा बहानिमोनलाय होनदों आरोना आंबो बाक्सानि आरोना बरमा बाक्सानि आं बरमा बाक्सानि आङो सिनायोना फैफेरदोंना फैफेराखै सिनायोना सिनाया औ एस पि सफैनो हादों आंनि बेयाव बरायबाय हाय हेलौ स्रां स्रां नुगोन ना नुवाखैब्रा खोन्थाहरदो दे ओमफ्राय लाइक दा होनदों थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय एस पि ओमफ्राय जांख्रिखां सफैनो हादों आंनि बेयाव बरायबाय हाय खिसना होदों आरोना हेलौ एस पि आ जोंना मिनि फैबाय अ माइ गड माखौ मिनिसोखो ओमफ्राय देरहासादा सिनायो थांबाय थानाय जायो दा अ फैबाय थानाय जायो आरोना मोजां दे मोजां ओमफ्राय बड'लेण्ड जाय होनदों आरोना मोजां दे एस पि आ मा ओंख्रि जानायमोन दियार होनदों आरोना बर'नि ओंख्रिसोहाय अनला ओमफ्राय नोंखौनो मिनिदों आं दियार होनदों आयौ मा नांदों बहा मा नांदों मा नांदोंहाय आंखौ मानो मिनिखो मिनिथावना मायबा नुदों नामाब्रा जेदि नोंखौनो सिनाया जाबाय आं दाखालै बै खाल बाजार सिङाव लोगो हमना फैनायालाय दाना आयौ सयथिनिबो पिकआप होनलाय लोगो हमनो मोनखांबाय नामा होमबा आंखौ सिमाङाव लोगो हमदोंमोन नामाब्रा जेदियालाय दिङाया सफैनो हादों जोंनि आंनि बेयाव बरायबाय लाइक बिनानाव खि आं हिनजाव लानोसै दा मा गामिनि लाबखो दिङाब्र' जोंनोबो एसे सेयार खालामना होदोब्रा बायमान माबाफोराव ससियेल मिडियाफोराव नायनो गोसो जादों जोंबो इउटुबारनि हिनजावथ' नायनांगोन ना एसेबाबो ओमफ्राय बड'लेण्ड हिर' सफैनो हादों आंनि बेयाव बरायबाहाय हेलौ ओमफ्राय मिनि फैदों आरोना
बड'लेण्ड हिर' लाइक दा थेंक इउ सो माच गन्थंआलाय माखौ मानबाय थाखो होमबा ओमफ्राय लाइक दानदो थेंक इउ सो माच लाइक होनायनि थाखाय र' नुगोन देनां आयौ देनांसो नुगोन होनबा खैना गोदानखौसो खिन्थिनांगो जानाय माबा गोदानखौ फार्स्टनि फार्स्ट गोदानखौनो खिन्थिनांगौब्रा बुरिबा नायनो बायोना गोदानखौनो नायनो लुगैयो ना मा बुङो गाइसमोन सही बोला ना मैंने होनलाय मा खबरलै गाइसमोन खोन्थाहरदो आंनोबो ओमफ्राय दिङाया होनबाय आरो ना मा गामिनि लाबोखोब्रा दिङा बाजैयालाय मा मोनलै सिथासे गन्थंआलाय मानबाय दङ मा गामिनि लाबोखो बाजैखौ खोन्थाहरदो आंनोबो जा समायना नुदों दियार होनदों आरोना थेंक इउ स' माच थेंक इउ समायना नङा देसुं नंनायालाय ओमफ्राय नुनायनि थाखाय थेंक इउ आरोना समायनायाथ' समायना नङा नाब्ले ब्ले बुस्राव स्राव स्रां नुगोना नुवाखैब्रा आंनावलाय नोंसोरनाव स्रां नुगोना नुवाखै केमेराया ओमफ्राय दिङाया जाबायदि जागोन माबायदि जागोनथाय खैनायाबा नुफेराखै आंबो दा माबायदि हिनजाव नुफेरलाय लाना फैखोब्रा नोंलाय हिनजाव नुफेरलायसो लाना फैबाय होनबा जारलासो जागोन नोंजोंबो दिङाब्र' जांख्रिखाङा माबोरै दं खबरफोरालाय खिनदो आंना खबरा गाज्रिथारलै बिराद गाज्रि मा बुंनो आरोना ओमफ्राय दिङाया नायग्रोनि र' होनदों आरोना आयौ नायनोबो थांबावाखै नामा गोसोने आराम मोननाय नङा नामाब्रा नायनायसो जागोन होनबालाय आराम मोननाय नङाना ओमफ्राय बड'लेण्डआ मा नंगौ नङानो दियार जोंनि थाखाय समायना ब्रा दियार होनदों आरोना ए नोंसोरनि थाखाय समायना आरोना रावनि थाखाय समायना नङाहाय आङो बासिजासैसो ओमफ्राय बड'लेण्डआ जोंना अ माइ गड नामा अ माइ गड रुपालि ब्रह्म सफैनो हादों आंनि एलबियाव बरायबाय हेलौ आब' होनदों आरोना हेलौ आगै बहानिफ्राय फैनो हागौ जोंना खोन्थाहरदो गोदानसो फुरानासो जाखोना निउससो जाखो खोन्थाहरदो दे जोंना आंना मार स्ल' फैयो खोमालै कमेन्टआनो माबा थाब नुजाफैयाना थाबखौनो हरखाया गाइसमोना थाबखौनो नुजाफैया माथो आंनालाय आंना दानो 50 थांबायलै ए गोसाय मा जाबावगोन दालाय एमबियानो दानो 50 थांखाबाय आंना सोरबा सोना हरदोलै अनोबा जांख्रिखा मा मोजांबो नुवाखै फुदला नुदों किसना होनदों आरोना स्रां नुवाखै आरोना स्रां नुसिगोनदां स्रां नुबायना गाइसमोन बड'लेण्डआ अ माइ गड होनदों आरोना अ माइ गड स्रां नुगोना नुवाखै गाइसमोन नों खोन्थाहरदोलै आं मिथिनो लुगैसोदों मोले मोथे नुयो माथो नायफिनबालाय ओमफ्राय आंनाव बिराद स्रां नुयो ओमफ्राय नायफिनबा मोले मोथे नुनोसै मा ओंख्रि जानायमोन दियार आयु दहायनो अनला खारै होनबाय अनला बेनिफ्राय आलु बेदर होना संदों आरोना दिनै मिरामिससो जोंहा ओमफ्राय दुन्दिया बाथोन जेबो गैयाहाय बिदनो जासाबबाय ओमफ्राय देरहासारा नुदों होनबाय आरोना स्रां नुदों आरोना थेंक इउ स' मास खोन्थाहरनायनि थाखाय आंलाय सानदों मोले नुदों खोमा नेट नाङाबाबो मोले नुयो आरोना मोलेले नुयो नेट नाङाबाबो
थिगैनो दङ होनबाय आरोना थिगैनो दङ आरोना थेंक इउ स' माच नुदों हो नुदों माथो जा समायनासो होनबाय आरोना समायनासो नुदों आरोना थेंक इउ ओमफ्राय एमबियासो 50 थांबाय माबायदिखा दासेनो फुङाव नायबा दसेनो माबा थाङोब्रा एमबिया दसेनो जोबथारा आं थोथारा एमबियानो थोथारा माथो 100 MB थानायखौसो सोना लानांसिगोन खोमालै खानसेयावनो 10 GB मोनखानायखौ ओमफ्राय खर' जालालै दियार जोंहाबो मिरामिसा खर' जालालै दियार जोंहाबो मिरामिससो दिनै दियार होनबाय आरोना ओमफ्राय मा ओंख्रि जाखो जोंना खोन्थाहरदो दे नोंसोर मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो आंनोबो मा दावराव गाबबाय थादो साला मासिम आं हरनि दियार एमबि आयौ हरनो ओंखारलायबायहाय जारलासो जोंना एमडि दैमारि सफैनो हादों आंनि एलबियाव बरायबाय इउनि फार्स्ट पेमेन्टखौ मोनगोन जिमेलाव चेक खालामनायनि फैदों एकाउन्टाव चेक खालाम होननानै फैदों आरोना फैसाया हाबबाय होननानै जेनेबा माबायावबो एक्सेन्सआवबो सोबाय होननानै एकाउन्टाव ट्रान्सफार खालामबाय होननानै मेसेज फैदों आरोना ओमफ्राय गैया मैया नायनो थांबाय एकाउन्टावनो गैया फैसायानो हाबाखै सरि दै इउटुबसो इउटुब नङा होनदों ओंखायनो बुजिलायाखै आङो जाद जादसो जारलासो आंनि सिम सोंदोंमोन ना आंना सिमा एयारटेलानोलै जिअ' नेट ना जोंनिथिं ओमफ्राय गैला माथो रावबो कमेन्ट हरला 100 मोननाय रिसार्जखौ सोना लानांसिगोन थोथारा ओमफ्राय जोंहा आलु दाल टमेट'ल'सो होनबाय आरोना गोथाव आंथ' टमेट' थाबा नांथारलालै एख' सावनाबाबो ओरैनो गोजाबाबो जानो हायो आं टमेट'खौ आंनि फेभरेटसो बियो टमेट' थाबाथ' जेबो ओंख्रिखौनो नांला आंनो ओमफ्राय देरहासादा दिनै मिरामिस मंगलबारखाय आलु सबिन बिलाथि बाथोन ओमफ्राय अलकबि आलु भाजा बाव मायसि बुरजा मिरामिसबाबो जोंनाथ' खमसो माथो आं ओंखामखौनो खुहाबाखैलै जानोनो हाखायाखै आं बड'लेण्डआ नंगौ नामा र' अब्ला आं हरनि दियानो आरोना नंगौ नामा अनदों नामा होमबा अनदों बिराद गोबावनि उनाव लाइभ फैबाय माथो रावबो खबरखौनो लाफैथारा आंखौलाय लाइभखौनो फैनो बासै माथो दाना फैनो बासोगारो आं माबा पता पति पता पति गैलाहाय रावबो कमेन्ट हरला उन्दुनोसो ओंखारलायबाय आं उन्दुनो ओंखारलायबाय आंखौ नायनायखिनिया नायोब्रा कमेन्ट हरनो बायो खोमा ना आंनावसो थाब फैया
अनलि डलारल'सो हरनो हायासै दे दियार आं सरि होनदों आरोना थेंक इउ स' माच जेबो नङा दे जेबो नङा ओमफ्राय देरहासादा मेथाइ दोंसे स्रानो रोजाबदो दे होनदों आरोना मा मेथाइ खननांगौ जाखो मेथाइखौनो खननो रोङा माथो मा मेथाइ खननांगौ जाखोबा मानो आन्दु हो आन्दु जाखो दियार ना मा होनखो मानो आन्दो जाखो दियार ना मा होनखो बुजि मोनासैलां माखौ आन्दो जाखो बुंखो बुजि मोनासै आं आं बारा गोबाव होबाय थायालै मानो आन्दुनो जाखो अ आन्दुनो ओंखारदों आंखौ आन्दुनो ओंखारदों टाइमाबो थाब थाब थाङाहाय 1 घन्टा जानो बिराद टाइम नांगौ साला एस बि अन थेंक इउ स' माच एस बि सि बड'लेण्ड अन थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच मा खौरां मा खौरां मा खबर जनि सफैनो हादों गोदो गोदायनि बोरायफोरा दासो मोनफैदों ओरैसो नामा जनि लाइक डान थेंक इउ स' माच आंनि एलबियाव बरायबाय जनि नोंथांखौ आंनि एलबियाव बरायबाय मन्दिरा मा ओंख्रि सना होनफैलायबायलै गोदो गोदायनि बोरायफोरा मोनफैदोंलों दासो अनलासोहाय जेबो गैया ओमफ्राय नालाय माथो ओंख्रि जाखो जनि जांख्रिखाङा लाइक दा थेंक इउ स' माच आयौ रखरा दासो लायगोदों फाफिया ओमफ्राय दिङाया जोंना गाबबायबो मिनिबायबो आरोना ओमफ्राय गोथावदि होनबाय आरोना मा नोंहालाय माथो ओंख्रि जाखोब्रा जनि नोंथां ओमफ्राय जोंना डि एन बि आ लाइक दा थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय सागोर वेलकाम आंनि एलबियाव बरायबाय मा गामिनि मा गामिनि आब' होनबाय आरोना आङो माबानि आरोना बरमा बाक्सानि बड'लेण्डआ हरनोसै दे दियार आं होनबाय आरोना अके ओमफ्राय जोंना जनिया दानो मोनजायालै मन्दिरा होनबाय आरोना मोनजायाबा सिलायफोरखौ लाना गावग्लुंजुबना होनांगौब्रा ओंखाम जानोसै होननानै होमबानो मोनजागोन ओमफ्राय बड'लेण्ड आं खबर मोजां नङा दिया दुखुसो आय' दुखुखौ डन्ट केयार खालामनांगौब्रा बड'लेण्ड ओरै खालामखानांगौ दुखुखौ साइद जा खालामखानांगौ गोरोन एक्स वाइ जेद सफैनो हादों जोंनिया आं एल पि आव बरायबाय मिनि फैदों आरो ना माखौबा गोदो गोदायनि बोरायफोरा दासो मोनफैदोंलै आंनि एल पि आव डि एन बि आ माथो थाब थायो होनबाय आरोना माबासो नेट स्ल' जादों खोमाहाय सागोरा जोंना लाइक नांगौ नामा होनदों नांगौथ' आरो मानो नाङा जानो लाइकखौलाय ओमफ्राय खोरोना बाक्सानि होनबाय आरोना वाव बाक्सानिखाय सक जालायबाय नामाब्रा खोरोना मिनिबाय खोरोना जनि साल्थि होनना मिनिहरबाय आरो ना खोरोन मिनिबाय ओमफ्राय बड'लेण्डआ खोरोन होनना मिनिहरबाय आरो ना ओमफ्राय खोरोना नै एक्स
एक्स वाइ जेड नामा एक्स वाइ जेड बड'लेण्डआ खोरोन होनामोन बे जनिया मन्दिरा जाथ'वाखै होनबाय आरोना सिलायखौ लाना गावग्लुंजोबना होब्रा जनि होनबानो मोनजागोन ना सागराव हरबाय लाइक होनदों थेंक इउ स' माच हरनायनि थाखाय ओमफ्राय जनिया मा खोरोन मा ओंख्रि होनबाय आरोना अ मा ओंख्रि जाखो दे आंनोबो खोन्थादो आंबो मोनथिनो लुगैदों ना एक्स वाइ जेडनि ओंख्रिखौ ओमफ्राय बड'लेण्डआ नायहरबाय आं होनबाय आरोना मायाव नायनांगौ जाखो मायाव नायनांगौ जाखो मायाव नायनांगौ जाखो ओमफ्राय गैला दे कमेन्टआनो गैलायला आव मंगलसिं आंनि एलबेयाव बरायबाय वाव जादों नामा मंगलसिं बर' मालाय हिनजाव लाना सिरि सिरि स्राय स्राय रायजो जाबाय दं नामाब्रा मंगलसिंआलाय मंगलसिंनि हिनजावआ तामाम मोसानो रोंगौ दे इन्स्टायाव नुबाय थायो आं लाइक होबाय थायो ओमफ्राय जोंना सागोरा जोंना नाथुर लाफा आब' जानो नामा दा बाव माथो बिराद गोथाव बा दिनै मोनजाथ'लालै आगै दुखु गोनां मंगला फैलाय मुसलपुराव होनदों आरोना मालाय हिनजावलानाव फैदो खोमा आसोला मसलपुराव थांनोसो गोजान जायो जोंना थांनो हाया साइकेलजोंबो थांनो हाया दाख्लैसो खनसे थांना फैखांबाय आङो मुसलपुराव लोगो खासे बेंकआव थांदोंमोन ओमफ्राय मावजि पार्कआवबो हाबना फैदोंमोन आरोना ओमफ्राय मालाय जाथ'वाखै नालाय हाबनोनो होथ'वाखैमोन आरोना दा फैलाय होनदों आरोना नोंबा मालाय बखि नोंसानि हिनजावलानि नङाबा बखि थांनांगौ आंबा नोंनाबा बखि आय' सोरबा गोरोन सफैलायबायलाय आंनि एलबेयाव बरायबाय कनसा बाक्सा हे होनदों आरोना बरमा बाक्सा हे बड'लेण्ड थेंक इउ स' माच दायोसो होनसिगोन आं सुकुरिया आदा सुकुरिया आदाब सुकुरिया आदाब मंगला नारायणपुर गामिलै होनदों नारें नारायपुर ना मा होनखो सिनायाहाय आङो बखिबा ओमफ्राय बड'लेण्ड टुनि हरबाय आं थेंक इउ स' माच फैबाय दे फैबाय बड'लेण्डआ जोंना मिनिदों आरोना जनि अनन थेंक इउ स' माच जनियालाय सिलाय लानासो दङ नामाब्रा अनन जादों माथो दिनै अननल' जादों माथो खोथा गैला नामा जनि बड'लेण्डआ अ माइ गड सुकुरिया आदा बड'लेण्ड जारलासो ओमफ्राय मंगला थै नों मुसलपुरसिमल' फै मम' जाहोगोन आं होनबाय आरोना है हिनजाव गोनांफोरखौ आं बबेबा हिनजावफोरदो ओरैसो नायजाबाय थागोन बे हिनजाव गोनांफोरखौ लोगो हमो आं ओरैसो जाबाय थागोन नोंना हिनजावा बबा बुना हरगार गारबा मा जानांगौ जाखो ओमफ्राय मंगला मिनिहरबाय आरोना नोंगौ हौवा हिनजाव आलासि जानो फैदों मोजां जाना थांखा हिनजावफोर लोगो हमनो दा सानखा नङाबा होजागोनबो रुवादो देजागोनबो ओमफ्राय जोंना नोरेसोर बर' सफैनो हादों आरोना आंनि बेवबो ओमफ्राय माखौ रागा जोंफाइखो जोंनालाय माखौ रागा जोंफाइखौ इन्द्रा वेलकाम हेल' बाबु होनदो आरोना हेल' बड'लेण्डआ रङियासो दं आं दा ट्रेननि टिकेट दाननो होनदों आरोना औ थांफिनसिगोन नामा होमबाबोरा नोंलाय
जायोना पावायाव ओमफ्राय बड'लेण्डआ जोंना मिनिबाय आरोना बाव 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 हास्लिया हे हास्लिया होनलाय बाव नाजारा देखो गाइस होनलाय बाव बाव रङिया दोंबा एसे माबायाव लाना हाबना थांदो होनबालाय इसानिया न'आ रङिया मंगला र'लै थाथ'दो होनबा होनबाय आरोना दे नोंहा आलासि फैदों मोजां बेदरै नायै जाना थांदो आसोल मोजां सानैबो ओमफ्राय र' मोनसे खोथा आं सानना मोनाखै ख्रिस्टानसो नामाब्रा नोंसोरलाय माथो इद्रिसा फथाखोनो लाया लानाय नुवा सानसेबो इन्द्राया मोजां दन ना मा होनखो मा आल्ला जाखो बेलाय थांसैथ' आरो नेक्स्ट बोसोर लोगो मोनफिनगोन दि आरो आरोना आयौ थांफिनसिगोन आरोना दाख्लैसो फैनाय मानसिया ओमफ्राय जोंना मंगला ब्रा होनदो आरो नोंसोर ख्रिस्टानस' बायबानो सानखादोंमोन आं ओमफ्राय प्रकास वेलकाम वेर आर इउ फ्रम मे आसाम से हु प्रकास ओमफ्राय जनिया जोंना मन्दिरा सना होनदों आरोना सिलाय लानासो दंना नों र' सनि मंगला नङालै हाबा जाथ'वाखै आव बादसा हाबा जाथ'यैयावनो न'आव आलासि जानो फैखाबाय थैगोनसो नोंसोरजोंबो हाबा जायै सायाव न'आव आलासि जानो फैबाय जोंनाबा हाबा जायाबा न'आवनो फैनो मोनथ'वा आंसो फाग्लानो नामा आंनि बेयाव बरायबा मिनि फैदों आयौ थैखागोन फाग्लायानो मार खोमालै इयो बड'लेण्डनावसो नायनो फैदोंमोन आं आसाम ए न'सो नायनो फैदोंमोन आरोना मोजाङैनो दंबा रावबो थिखांना लाखैबा नोंसानि न'खौ ना सोरबा थिखांना लांदोंमोन ओमफ्राय आंसो फाग्ला मिनिबाय मंगला जोंना दायोसो मारै फैदों होनबाय दाय मारिनो फैनायाव हिनजाव फैफायो नामाब्रा ना हिनजाव फैफायाखै हिनजाव लाना दा दाय मारि नांदोंना साला ओमफ्राय प्रकास आदसा हिन्दी आती है होनदों थरा ओमफ्राय आंसोआ मिनिदों आंसो फाग्लाया मिनिदों फाग्लायानो मार खोमालै इयो आंसोआ मिनिबाय इन्द्राया माजाक दना क्या बोला रे बाबा इन्द्रा अन थेंक इउ सो माच सोनिया करण जल बिलुं बयलुं ना मा होनखो आंसो ओइ बाल खोरोनजों मानो कमेन्ट नुवासै ना मा होनखो माखौ कमेन्ट नुवासैब्रा बड'लेण्ड दंथ' आरो रावबो लांथ'वाखै न'खौ होनबाय आरोना लांजागोनबो नेबाय था आंसो जनि साल्थि जल बयल ना मा होनखो बयलन ना मा होनखो मंगला आंसो फैफानांदों रा अ नोंसो आंलाय हिनजावआ फैफादों सानदों दे मोजाङै जानो हाथों जनिया गस्ला गानहो होनबाय आरोना अके गस्ला गानगोन आरोना नोङो ओमफ्राय प्रकास कनसा स्टेट होनबाय आरोना बाक्सा हे बाक्सा आंसो लाव बेगर जनि साल्थि होनना मिनिहरबाय फाग्लाथां माथां बड'लेण्डआ रावबो गैया नालाय सिंगोलसोबा न'फोरावबो होनदों आरोना सिंगोलानो बेस्टफ्रा बड'लेण्डआ मिनिबाय जनिया खोरोन खम जारला होनबाय आरोना इन्द्रा अन थेंक इउ स' माच सनि साल्थि होनदों आरोना हारसिं जादों प्रकासनि मुङा त्रिपुरा आदसा सनिया मन्दिरा आंना जौ बिदैया दोनखादे होनदों आरोना गावआनो फैला माथो जौ बिदैखौनो दोनो एम्फौसो जालायलांसिगोन बे एम्फौसो जालायसिगोन जौ बिदैया
ओमफ्राय ज' मन्दिरा सना थांगोन बावला होनबाय आरोना गावआनो बावबाय थायो फैनो थिनबा फैया नालाय जौ बिदैयानो गैला आंसो हारसिं लोंजोबनोसै मालाय घन्टा जागोनब्रा बालायलांबाय आं बखिबाय थानो एलबिखौनो होनो बासै दाना आं नागिरो नागिरो नोंनिल' महर ओमफाय बड'लेण्डआ देग्लाय रावखौबो लोगो हमला नेक्स्ट इयार्स लोगो हमनोसै होनबायना दे बेयालाय मा सोलाय बहा थांनायदोलै मालायनाव मिथाइ लाबफादे मिथाइ लाबफा जनियाथ' न'आव थांनो मोनथ'वाखै होनबाय आरोना गैला आं लोंजोबनोसै ओमफ्राय जोंना बड'लेण्ड ब्लु होदिया र' होनि र' हौवा गोदाननि गोथार अननायजों बिहाव बिखुनजोनि बोर सारस्रिनायजों जनिया आं फेब्रुवारियावसो थांगोन होनबाय आरोना फेब्रुवारियावसो थांगोन दा जानुवारि ना फेब्रुवारि मोनफैबाय माथो थाहैनो मोनसिगोन दे ओमफ्राय जनिया दोनखां दोनला आङो लोंजोबनोसै बड'लेण्डआ सोर बिलाय होनदों आंनाव जानला दां मानसि फैयोब्रा बादि बेफोरखौ इगनर खालामनांगौ एख' केयार खालामा आं बेफोरबायदि मानसिखौ हरनोबा मोजां हरब्रा हराबा गेट आउट जाखा आंनि लाइफनिफ्राय साल्ला कुत्ता बायदि मानसिलै सैमाया माबायदि मानसि थायोब्रा इमान ओरै बुजि रोङै मानसि मन्दिरा सोर बि गाज्रि कमेन्ट होग्राया आं सिनायाहाय सोरबा मानसिया मा गामिनि जाखो बिबा मेन्टेला गाज्रिखा इनिया मेन्टेला खलथा गरमखा इयो मानसिखौनो मिथिखानाय मोजां जातनि मानसि नंखाया बियो इनिया मेन्टेला गाज्रिखा गोदाव सोराव मानसि थायो दे बुहुमावबो मा बुंनो आरो सोरबा उपल नामाथ' समायथाराखैलै उपल मुन्द्रा बिदि मानसिखौ हाइद थुनांगौ होनबाय आरोना हाइद खालामजाबायबो सोर जागोन बे गोदाव सोराव मानसिनि प्रफाइलखौबो खनसे नायनोसैलां मोजाङै प्रफाइलाबो मा सिनायखोनो हालाय लाङाखै आं बड'लेण्डआ अन थेंक इउ स' माच लाजिनो रोंखायालै बिदि मानसिया मालायनि मोजांखौ नायनो हायाब्रा बिदि मानसिफोरा बिराद मेगनफोरानो जोर गोनांथार खोमा मालायनि मोजांखौ नायनो हाया इसोरो जाय बादियाबा गाज्रि कमेन्ट लिरो आरोना चिरांनिसो माथो बिलाय बर' नङा एसामिससो एसामिस बा इयो मानो बर' जाथिखौ बिदि जावफायदो इयो साला कुत्ताया जावनो गोसो गावसोरनि हारिखौ जावना लायोदां इ साला मालायखौ जावनो फैदों इयो सोर हिनजावबा सिखायना होनायबा इखौबा ओमफ्राय जनिया मन्दिरा रायहरनांगौथ' र' इदि मानसिखौ गोरलै मोनो बिसोरो जेबो बुङाबा माबा जोंखौबो खुगा गैयि बायदि मोनदों खोमालै सालाखौ रागा जोंथारलां बिदि मानसिफोरखौ
नायनायाबा कमेन्ट हरनाब्रा नायनाङाबो इगनर खालामना थां बिदि जाला बेला कमेन्ट हरनाङा रावखौबोथ' जुर जुबुस्थि नायनो थिनाना नों आंनि लाइभखौ नायथार नों आंनि भिडिअखौ नायथार होननानै गावबा गावनिसो गोसो बेयाव बर' नंमारा खोमालै मानसियाबो ओमफ्राय मन्दिरा मेगन सायो होनदों मेगन सानाथ' बुङो बिसोरो मेगन सानाथ' बुङो मालायनि जेनेबा मोजांखौ नायनो हाथारा बिदि बायदि मानसिया प्रफाइल पिकचारा माबा साल हो सालापारानिसो आसोला होनदों बेलेग बेलेगबो लायोलै बिसोरो बिदि मानसिफोरा मोजां गावनि डिटेल्स होआलै बिदि मानसिफोरा जायबादि मानसिया गाज्रि कमेन्ट होयो गाज्रि राव भाषा बाहायो बिदि मानसिफोरा गावनि सिनायथि मालाबाबो होना लाया बेलेगनिखौ होगोन हयथ' बेलेगखौ होना दोनगोन आरोना देरहासारा लाब गैया बिदिखौ माथा मारिनो इगनर खालामना दोननो ओंखायनोथ' इगनर खालामखायो आङो बिदि कमेन्ट हरग्राफोरखौ केयारखौनो खालामनो लुगैखाया आं नायनो बादोंबा थांब्रा बिदिथ' कमेन्ट हरनाङा ना बे गाइस कमेन्ट खालामदो जोंना दसेनो फैना रागा फोजों गारदोलै साला कुत्ताया बिसोरनि कमेन्टबो फरायनाङा आं फरायखायाखै ओंखायनो इगनर खालामखादोंमोन आङो फरायखायाखै आङो ओंखायनो नुदोंथ' बिनि कमेन्ट आङो माबायदि मानसि थायोब्रा बुहुमावबो सोर बिमा बिफाया दायामोनब्रा बिखौलाय बिखौ होनदों ना मोनथियालै बिमा बिफानि केयार गैयालै बिदि मानसिया बिदि मानसिफोरा बिमा बिफानि केयार गैयाथ' एख' साना बिमा बिफाखौबो गावबा गावनि लाइफखौल' नायो इसोरो बिमा बिफानि लाइफखौ नाया बिदि मानसिफ्रा मानसिया बर'सो दांलै बेयो माथो बर' गोथां बायदि लिरथारदों बर' नांदेरनायसो खोमा अ बर'सो होनदों ना बर'सो दां ओंखायनोथ' बर' गोथाङैनो लिरथारदों माथो हाखाफोरनिया बायमान स्पेलिंफोरा मिस्टेक जायोना हिनजाव गुन्दासो बियो बेनो दांलाय हिनजाव नागिरफैदोंमोन खोमालै हरलै जनि खासे हरदोलै बिनो आलायनानै साला सासे नङा बिदि मानसिनि साबा आलायना होनांगौ साबा गाहाम गोरोनायाव आलायना होनांगौ बिदि मानसिखौ साला जनिया मिनिबाय आरोना मिनिथावना नङा मा बे जानला माथां ओमफ्राय बड' लेंगुवेज मेकार सफैनो हादों जोंना हेल' आगै आंनि बेयाव बरायबाय हेल' आब' होनदों आरोना हेल' आगै बड'लेण्डआ मानसिया गोसो बनदासो माथो बिलाय जों बायदि गुफुर गोसोम बनदासो नामा गोसोम बनदाखायनोथ' गोसोआबो गोसोम बिना गुफुर नङा गोसोआबो सेवग्लिबजोबनाय गोसोमसो खोमा ओंखायनो एसे मेन्टेला गाज्रि खोमालै इनिया ओंखायनो बिदि हरदों इयो मिथिखानाय बाथ्रा नङा होमबा मेन्टेल गाज्रिफोरासो बिदि हरखायोलै जानला मानला मानसि थायोलै आं मिनिनोसो ओंखारो एखनब्ला ओमफ्राय जोंना लाइक दान आब' थेंक इउ स' माच आगै लाइक होनायनि थाखाय थैखागोन बेजोंबो मेथाइ लामारद' मेथाइ मोनजासिगोन नै गाइस मोनसेरा दाहाय जागोन रं
ओमफ्राय फाग्ला नांदेरनायसो खोमा मानसियानो खानाय हो लोगोआवनो फाग्ला होनदों हो खानाय लोगोआवनो फाग्ला ना मानखो फाग्ला नांदेरनाय ब्रा मेन्टेला गाज्रिखा इनिया जारलासो गोलावसो खानाय होनदों खानाय गोलावसो होमबा फाग्लायानो खोमा इ लामाफोराव एकता गागि थाइसे देव थाइनै हर इदि होनग्रासो इयो ओमफ्राय दिदि दानो जानोसै ज'नो राननोसै होनबाय फैदो होनबालाय ज'नो रानना जानोसै गरसे गरसेबाबो ना मानो ओइ होनबा जानोसै आङो लुगैथारबाय लुगैनांला दे गाइसमोन खाथियाव थानायबालाय गरसे गरसेबाबो रानना होगौमोन आं सनि अन थेंक इउ स' माच बड'लेण्डआ साफ्रिसो नामा अब्ला नोंगौखाय हिज्रा नांदेरनाय हिज्रा नांदेरनायसो ब्रा इलाय ओमफ्राय आंबो जानो होनदाना न' गोथाव जायोब्रा सिरिया जाना सिरानि दौना हर होनदों आरोना न'हाय न' दौना हराबा मोनया बाबुआ ओमफ्राय बड'लेण्डआ बिदि मानसिखौ नागिरनानै बांलादेशियाव फानहैनो नांगौहाय मा होनखो बांलादेशियाव फानहैनो नांगौहाय होनदों र' नागिरहैनोसै होनबा जोंना एसे थाइसे थाइनै मोनगोन खोमा मिथाइ जानो आन्थाबाबो ओमफ्राय मिथिंगा सफैनो हादों आंनि बेयाव बरायबाय जि गोथाव जाखाबाय आब'आ होनदों आरोना गोथावखौनो जादो र' हायना लोगो सफैनो हादों जोंना बुस्राव आंनि बेयाव बरायबाय हेल' बुगाव होनदों आरोना लोगो सुखे जनिया मोजांदि गोथाव होनदों आरोना बिराद नेवथायोलै हायनाया जोंना हेल' बुगाव होनदों आरोना हेल' बुस्राव नोंखौ गारना जाबाय दे सरि बिसिगि माबाखौ सुखेखौ गारना जाबाय ओमफ्राय जि बड'सा सफैनो हादों आंनि बेयाव बरायबाय नाइस थेंक इउ स' माच बड'लेण्ड र' आं मोसौ नायहैनोसै दियार थाथ'दो दियार आयौ न'आव मोनफैबायबो होमबा दे थांदो अबालाय मोजां गांखो गोनां होना फैदों ओंखाम जाखांबाय नामा होनदों आरोना आंखौ सोंदों नामाब्रा आं जाखांबाय दहायनो जादों सिरा जानो मोजां मोनसोयो आंखो आं एखनदा जाबानो दोनगोन आरोना बारा गोबाव होखाया आं लाइफफोरखौ एक घन्टा जागोनसो जाखायो आं होनोबो बासिनायानो दानिया लाइफ जेने थेने नोंसोरजों खबर लालायनो होननानै होयो आरोना इउटुबार जानोबा पकेटनि खाजा आं बुजि मोनासैलै मा जाखो बेलाय मा बुंखोबा
ओमफ्राय देरहासारा दे होनबा थाथ'दो आंबो प्रग्राम मोनसेयाव थांनि होनबायना दे आंखौ लांफाया नामाब्रा ओमफ्राय खाथिसो रङिया 20 मिनिट्सल' लायो टंलानिफ्रायनो दानो लायो लानाया एसे गोजानसो माथो आं टंलायाव थांखांबायना ट्रेनजों फैनाय नामाब्रा नोंलाय आं टंलायाव थांखांबायना जोंहाबो टंलायाव आलासि दं नालाय बिब' हरनायदों जोंहाबो टंलायाव नोंनि फ्रम बिखौदो होनबाय आरोना नोंनि फ्रम बुजि मोनासैलां माबायदि बुंखौ आल्ट्रा मिक्स सफैनो हादों आंनि बेयाव बरायबाय हाय हेल' बड'लेण्डआ ट्रेनजों होनबाय ट्रेनजों एसे खाथि जायो जानायालाय आंबो थांखांबाय खनसे टंलायाव ओमफ्राय थौ थांनोबा केमेरा हमग्रा जानांगोन बे थ' आं केमेरा हमग्रा जागोन दे एम एस ब्लग सफैनो हादों आंनि बेयाव बरायबाय हेल' केसे हो मैं अच्छी हूँ एम एस आप कैसे बड'लेण्डआ टांलानिफ्राय बाइकजों फैबाय 10 मिनिटल' लायो न'सिम होनबाय आरोना होमबा नोंना टंलायालासि मोनहैया खोमाहाय खारबामान सिगाङावनो खोमा नोंनि जायगाखौ खिथादो होनदों आंनि जायगाखौ आरोना आंना बरमा बाक्सा आरोना आंनिया ओमफ्राय नोंलाय बहानि जाखो जि बर'सा एम एस निउ फ्रेन्ड जइन मी थेंक इउ स' माच र ब्लुटुथ टिउ मे ओमफ्राय हाय हेल' बोला है एम एस ने जनियन थेंक इउ स' माच एमा जनि जइन मि होनदों ना जनि जइन जाना लिंबाय हायनो एथ' मोजां जादो दे जोंना जइन जालायदो एम एस ने किस किस का ब्लू है जइन करो प्लिज होनदो आरोना जइन करो गाइस जइन करो कौन नया है जइन कर लो ओमफ्राय क'क्राझार आंना होनबायना क'क्राझारनिसो नामा आङो बिराद क'क्राझार अदालगुरि बिफोरनिल' मोनो बांसिन एल पि फोराव ओमफ्राय गरेस्वर खाथिनि जों गामि जोंनि बाक्सानिनो लोगो मोनफेरा आङो प्रिस्टल नामा ये वेलकाम हाय हेलो नया है तो ज्वाइन कर दीजिए गाइस एम एस ना मुंडेरा रिप्लाई करो ओके बाद में रिप्लाई कर दूंगी मैं एरबी रखने के बाद कासुगाव क'क्राझारनि दा आंथ' सिनायालै आंथ' थांफेराखैबो बड'लेण्ड दिनै टंलाबो बाजार दंमोन नायासै आं टंला बाजार आरोना दिनै माबायदि जायो गोदो नामाब्रा टंला बाजारालाय जों हाबफेरनो मोनाखै मा ओंख्रि जाखोलै मेदामोन आयौ माथो बर'सो आंलाय हिन्दीवालासो सानदों अनलाहाय अनला ओंख्रि बर'नि ओंख्रि अनला एम एस आ बड'लेण्ड जइन कर'ना होनबाय आरोना बड'लेण्ड जइन जानो लिंबाय हनै जनि अन थेंक इउ स' माच एम एस रनामात मेरे को बुरा लगता है रने से हायनाया जोंना जा बुगाव होनदाना गावआ जानो फैया सुखियानो जोंना ओमफ्राय होनदों आरोना एम एस रना मादिया ओमफ्राय जांग्रिखाङा बिदि मानसि ना बिमा बिफा बिब' बिनानाव दंना गैयाब्रा बिदि मालायखौ बुंस्लाय
स्लाय गाव गावनि बिमा बिफा बिब' बिनानावफोरखौ बुंबानो जायोना बिदि मानसियानो मालायफोरनि मोजांखौ नायनो हायै जायोलै किसना औहाय औ बेनोथ' बाद होनोसै बेफोरखौ बेफोर मेन्टेल गाज्रिखा आइ डन्ट केयार एसे गिदिर जायो बाजार मंगलबार सुक्रबार जायो बाजार थंलान्दा ए मालाबा बाजार जानो थांनांबायलै होमबालाय सनिया मन्दिरा ओंखाम उखैबायनो जाहैदोब्रा पिस्थलफोरजों गावला जोबना जाहैदो नोंबो ओमफाय प्रिस्टेला जा माबोरै दंमोन मेदाम नोंलाय होनदों आंना मोजाङा मोजां बाट सिङाव दिल' दिमागाव हामालै सायावल' ओरैनो हेपि इउटुबार जालालै आंथ' बिराद खस्थ' इउटुबखौनो दाननासो लानोसै आं होनबाय आरोना बेनोथ'लै बेनोथ' ओरैबायदि खस्थ' आरोना खस्थ'नि फिथाइजोंसो फैसा मोनो आंनाथ' डलारानो फैसायानो गोमाहैबाय बहाबा गैला हाबला एम एसआ जोंना जइन करने को बोला ना प्लिज होनदों आरोना जइन खालामदो दे जोंना गाइसमोन एम एस दोबो जाय जाय जइन गैया इ जनिखौबो लिंहरदो बड'लेण्डखौबो लिंहरदो जइन जाया मानो नोंसोरो गोदान लोगोबा बड'लेण्डआ एम एस अके होनदों आरोना ओमफ्राय जनिया थैस उनाव मिनिबाय आरोना माखौ मिनदों ब्रकेन हार नामा मेदामलाय होनदों आरोना मेदामालाय ब्रकेन हार्टआनो जाबाय ओरैनिफ्राय ओरै जाथ'दो बिदि होनना लाब नङा दे लाबनि लैथोआव आं गोजावथ'वाखै आंना लाबाय इउटुबासो इउटुबजोंसो ओरै ओरै जाथ'दो सोरबा सोरबाथ' बिखौसो बखिग्राबो दंना आंनाबो मनथाइसो मन'थाइसआनो थांफिनबायसो होनबाय आरोना मनथाइसआसो थांफिनबाय आरोना आंनाथ' फैसायानो गैला खोमा हाबला खोमा माबा चेक खालामनाय फैबाय ओमफ्राय एक्सेन्सआवबो हाबनाय फैबाय एकाउन्टाव ट्रेन्सफार खालामनाय फैबाय नै एकाउन्ट नायो गैया एम एसआ कोई जॉइन नहीं करता है करता हो क्या रे बाबा होनदों आरोना ओमफ्राय मिथिंगा बर' सफैनो हादों आंनि बेयाव बरायबाय हेल' होनदों आरोना हेल' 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 ओरैसो आंना बिसार सफैनो हादों आंनि बेयाव बरायबाय लाभनि लैथो उसुमा न' आं लाबनि लैथोआव गोजावथ'वाखै दे आं इउटुबनि लैथोआवसो गोजावना दंथ'यो लाबनि लैथोआव आं मालाबाबो गोजावथ'वाखै ओमफ्राय मेदामा दिनै बिउटिफुल नुदों थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच ओमफ्राय जनिया मन्दिरा इउटुबनि फैसा मोनजाथारा होनबाय आरोना नंगोना नङा आंबोथ' मिथिना मोनलाय लांलालै नंगोना नङा मिथिलाय लांला आंना फैसायानो केन्सेल जाबायसो खोमा बिशाल लाइकदान थेंक इउ स' माच बड'लेण्ड एम एस ब्र' इउआर चेनेल जइन दान प्लिज कमेन्ट चेक अके होनदों आरोना आपको जइन कर दिया बड'लेण्ड हिर' ने एम एस कमेन्ट देखो ओमफ्राय जोंना बिशाला उसुमाले जा बिउटिफुल नुथारो नोंखौ होनदों आरोना ओरैनो जावफैनाङा ओरैनो जावफैनाङा ओमफ्राय जनिया ब्र' बिशाल मा ओंख्रि जाखो होनबाय आरोना है बिशालालाय मा ओंख्रि जानोब्रा गुसेंग्रा जायो बे गुसेंग्रा राजा गुसेंग्राल' जायोब्रा इयो इसोरनिखि हमबानो मोनोब्रा गुसेंग्राखौ जोंनिखि जावलायनांगौ गुसेंग्रा जावनाया जालायसिगोन र' ओमफ्राय एम एसआ बड'लेण्ड अके होनदों आरोना
जनि ब्र मटर आलु कबि दाउदैसो होनबाय आरोना बाव जा गोथाव गोथाव जादों दिनै आंहा ओंख्रियानो खामानि गैयाना ओंखायनो बिसाला उसुमा फै गुसेंग्रा जानोबा नोंसोरनिखिनि गुसेंग्रा जानो थानांगो गुसेंग्राबाथ' हनै ओंखामानो खब'नै बार हाबखागोन आरोना जि मोदोमनाय मोनखायो आं स्काइ वेलकाम आंना नोंखौ मोजां मोनो होनबाय आरोना आं नोंखौ मोजां मोनो होनदोना जागोन दे आंबो नोंखौ मोजां मोनो ओमफ्राय जांख्रिखाङा मा खि सना दाबो इउटुबनि फैसाखौ दांनो मोनाखै नामा होनदों आरोना आङो इउटुबनि फैसा दांनो मोनगोन ना मोनाखै आं भिडिअ' लामनानै होगोन आरोना नोंथांमोननि सेराव नेबाय थाथ' भिडिअ लामना होगोन आं बेखौसो नेबाय दोङो आरोना आङो मालाबा आङो भिडिअ लाबोगोन स्रायनो ओमफ्राय नोंथांमोननि सेराव खोन्थागोन आङो सरि दा आङो लाइभआव खोन्थाथ'ला दे ओमफ्राय आसिस वेलकाम मेरेल बेमिस स्वागत है राम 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 नमस्ते नमस्ते आशीष लाइक डान थेंक इउ स' माच आशिस राम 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 आंसोआ मिनि फैलायबाय फाग्लासो बे एम एसआ बड'लेण्ड रिपाइ करदिया अके होनदों आंसोआ मिनि फैलायबाय मिनिलायबाय मिनिलायबाय बिसाला जोंना जनि ब्र नोंसिनालाय मा ओंख्रिमोन ब्र होनदों आरोना आंसा मिनदों आंसा मिनदों आंसा मिनदों आंसा मिनदों ओमफ्राय आसिस राधे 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 होनलाय बड'लेण्डआ अब्ला दियार बाय बाय दे होनदों आरोना दे दे जोंना मोसौ दोस्लायबा नोंना मोसौआनो गैला बे फुना खारबाय बड'लेण्डआ एम एस ब्र मुझे जइन मत कर मेरे मेन चैनल है एस पी बडो इसका मेन चैनल है एम एस बी बोडो इसका मेन चैनल का नेम सुहान वेलकम मेरे भी में स्वागत है हेलो ओमफ्राय जनिया कोरोन लाव लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एर हानजा हानजा नामा होनखो बिमानि खिथेर बिफानि खिथेर होनबाय मा नोंसोर जागोन हालुवा गेदेर नामा रोंलालां फरायनो सहान वार इउ फाइन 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 आं दौवा हो हाइटस नेट स्ल' एम एसआ जनि जइन मि होनदों आरोना जइन जानो लिंबाय दोंलै जनि एम एसआ जइन जादो दे जनि सालथि आइदै आइदै सोरजों बुजागौब्रा नोंलाय इदियाव खावनो थांना बुजाबाय खोमालै बिसाला मा ओंख्रि जानायमोन रा उसुमा खिथादो हागोन ना होनदों आरोना हागोन हागोन मानो हाया जानो माबालाय आदा ओंख्रिया माबामोन अनला खारै सोनिया एम एस सबकर रिटर्न दूंगा होनदों आरोना आपको साफ करने के लिए बोला है सोनी ने एम एस बि आ जोंना मिनिबायलै एम एस आ जा रहा हूँ मैं कोई भी ज्वाइन नहीं करता है होनदों आरोना ओमफ्राय आंसोआ जोंना लाइक दान एक्सनो औ बादसा बन बे एक्स वाइ फैलायगौब्रा थेंक इउ स' माच लाइक देने के लिए जनिया गोरोन साल्थि होनदों आरोना अ आंसोआ गोरोन्सो खोमालै बे फाग्लासो गोरोन्सोथ' बियो बर' सिटार सफैनो आरो आंनि बेयाव बरायबाय मिनिफैदों आरोना सहान हेलौ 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 आंसोआ जनि साल्थि आइदै आइदै सोरदो बुजाखो हिनजाव खावनो थांना बुजा हरबाय नामाब्रा नोंलाय जनि कोरोन होना मिनिबाय एम एस आ कहा है एस पी बोडो दिखा नहीं मुझे इहे एस पी बोडो आया था एस बी बोडो आया था कमेंट करो एस बी बोडो आपको साफ करने के लिए बुला रही है एम एस ने ओमफ्राय एस बि बड' स्टारा जोंना लाइक ब्रेकआप दाना ब्रेकआपबो खालामलायबाय होनबा थेंक इउ स' माच बाट ब्रेकआप खालामनायनि थाखाय गाबनो ओंखारदों आरो ना
बिसाला मिनिबाय दा आंबो BPF सफैनो हादों। जारलासो सना आंनि है बिदिबा आं कमेन्ट फराया बिदि बुंना कमेन्ट फराया आङो मोनथिखा ओरैनो गाव बुंजोबनो बायदि रागा जोंखादो दिनै लोंना फैखादो एसे SB आ मा MS ब्र हाय होनदां ना दिखा नहीं है क्या MS हाय बोला है आपको SB ने मुंदिरा कमेंट कर दिया अब वीडियो पर रिप्लाई करना ओके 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 रिप्लाई करूंगी सिन्ता मत करो जनिया गोरोन दैयाव बारसोम होनदो आरोना लाव बेगर जादों र' आं एसे गोसोआव दङ र' लाव बेगर जादों ना लावनि बेगर गानसोनायखौ एसे गोसोआव दङ आं ओमफ्राय MS SB बड' कुइन्ट्रि अके करता हूँ होनदों ना फन हरबायलै आंना लोगोआ SB आ मा ब्र अके होनदों ना MS ब्र अके होनदों बिसाला बाप्रे तामाम गोथाव सुमा होनदों ना माइबा गोथाव साबा दाङा आंसो जनि साल्थि आलौदों लाव बेगरा जाला नों जाला आउट जाबाय बिसाला आं बेरायनो थांनायदो उसुमा बाव मालाय बबाव बेरायबाय थायोब्रा आंलाय माथो बेरायनोनो मोना सोरबा आंखौबो लांफैदो ओमफ्राय SB आ मिनिदों गैला बे दै दौनो रोंलायै मोसौखौनो आंबा जोंना मिनि फैदों आरोना MS आ जोंना SB बड' साबसक्राइब कर दिया आपको अके होनदों आरोना ओमफ्राय उज्जवल वेलकाम मा खबर जिउ होनदों ना खबरा मोजाङैनो दंथ'यो र' आंनाबो नोंनालाय माथो खबर होमबालाय जनिया गोरोन साल्थि फै दैयाव गोजावना लानो हो गोजोमना लानो आं होनदां ना नारसोमना लाथ'लै दसे होमबालाय बे SB आ MS ब्र अके थेंक इउ होनदां ना मा इयो सामनाथ नामायलाय सबनाथ नामायलाय सामनाथ नामा वेलकाम वेलकाम अन थेंक इउ स' माच आङो थै फाफि अरजाया फरायाबा बाराबा नोंखौ गावग्लुंहैजोबगोन आं मोनथिखा दममारि फैनाङा फाफि साला सुनि MS आ SB बड' रिप्लाइ कर' प्लिज होनदों आरोना MS ब्र अके वाइट फर मि अके होनदों आरोना जनि साल्थि आयदै साजोब्बाय नामाब्रा नोंनालाय जनिया मन्दिरा गोरोना LB आव लाव बेगर ए लाव बेगरनि माला गानो होमबालाय सुनानै बड' सिस्टारा नोंखौ ब्रेकआप खालामाखैथ' दियानो दा ब्रेकआप खालामदों आंखौ आं गाबनोसै जनि साल्थि नामिनबाय ना बड'आ जोंना लाइकखौनो ब्रेकआप दान खालामदो होनदों आरोना लाइकखौ बेकआप खालामो सोरबा खि आंबा जोंना मिनिबाय जनिया मिनिबाय आंबा जनि साल्थि होनना मिनिबाय आंबा जोंना आं फिबाय होनदाना आंबो फिबायलै ओमफ्राय बड'आ जों नेट स्ल' जाबाय आयौ 1 घन्टानि बारजोब्बाय माथो 10 मिनिट बारा जालायलांबाय आंसो मिनिबाय आंसो मिथिबाय बर'आवबो मिनिबाय आंसो मिनिबाय जनिया खोरोना मिनिबाय आं फेबाय मन्दिरा एक्स होनदों ना आंबो फेबायलै होमबालाय जालालै जना हाला गाइसमोन मेरी माँ नाबो नायनो फैदों फख्रियाव होनदों आरोना गैला नोंनि मोसौआ दै गांजोबनानै उन्दुना थालायलांबाय बे गांसोखौनो जालायला बेयो मन्दिरा सना आंनि जौ बिदैखौ लोंजोब नाङा आं लोंना फेलायलांबाय गैला दोनलां नोंनो थाबबो फैया नेबाय थाहोयो आंखौ
बर'आव जोंना फख्रियाव होनदार नामा गोदो गोदो दंथार नामाब्रा आंनोबो लाबोलै मानैसो होमबा नोंसानाव ना आलासि जाना थांसै जाय जाय थांफानो थुखांदो जांख्रिका मा ओंख्रिथ'बाय हो ओंखारथ'बाय दे खिस'नानो थेंक इउ स' माच आंबो दोनखानोसैहाय दसे थानानै ओमफ्राय जनि सालथि एल बि होआ नामा होनदों आरोना जनिया खि एल बिया जागोनलै होगोन बियो दायो ओमफ्राय जांख्रि जोंना अनुपम आंनि बेब'रा हाय सिस्टार होनदों ना हेलौ अनुपम बिराद मोजांलै नामा अनुपम अनुपाम अनुपामसो दे बड'लेण्डआ जा ए नोंगौ नामा लांगोन र' ए नोंगौ नामा फै अब्ला दाना बेरायनो दाना गावआ लांफैयानोबा आं सिनिखौनो हाया जांख्रिङा बाय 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 सोर हिनजाव लाबोदो होननासो बिमाजोंसो हरजाबासो र' देलाय गाइसमोन सोरबा आलासि जानो लिंहरदो बिराद गोदाव सोराव न'आव थाबाय थानो बाबाय आलासि जानो लिंहरदो दे सोरहानावबा नायै बेदरै जमा जाना फैनोसै आं एल बि होनो बाबाय आंखौ जा मिनि होयो होनबाय आरोना मिनि होबानोथ' मोजां जायोबा अ बर' कबा नाजने মইতো অসমীয়া ক'বা নাজনি মই বড়ো ক'বা নাজনো দেই অলপ বুজিহে পাও होनदाना आदसा মই बि अखमिया ক'बा नाजनि मिनिखायोलै सयथिबो आंसो मिनिबाय आरोना 5 फेब्रुवारि थारिखबो फांसन दं बाव मालाय बिराद मोसायोखा आंसो जनि सालथि आं बाय बाय होनदा दे दे बाय बाय जनिया मन्दिरा जोंनाव फैगोन दा बेरायनो होनबाय आरोना मानो थाङा जागोन थांगौहाय बयनावबो थांगोन गुरुग्लिजोबना फैगोन आंबा बर' स्टार बाय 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 होनदाना कट खर तुमार होनदाना मरथ' बरमा बरमा है मरकट मतलब बरमा से हूँ मैं मतलब आसाम से हूँ मैं मतलब नामा मतलब नामा too many गोरान बाय बाय होनदाना ओमफ्राय मोनदि फै हाबा जानोसै सना होनदाना न' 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 माबा जाना दंथ'यो हाबानि थारिकआ थैना दंथ'यो आंना दानो थाङा आङो सिख्ला बैसोआवदि उदां उदां खारना माबानो हायो बेरायनो हायो जानो हायो लोंनो हायो बिनो थिग बार' ओमफ्राय मैं तामुलपुर जाय थाकू होनदाना ए आप कहाँ से है तामुलपुर ओमफ्राय बड'लेण्डआ फाबै दिप अरुणता सुलेखा गौतम बिग्राय सिमांसा बड'सा फुकन मोनसोम फैगोन आव मालायसो नायनो थांसैलै होमबालाय लांफायखादो दे लांफायखादो खोरोन बाय बाय होनदो ना अनुपम मैं गुवाहाटी आसलाम आसलान और पूरा साई आसू होनदाना अच्छा जी कोई आया है मेरे घर में मानो बिदि नों जि होनदो दे दे होमबा थांसैलै दे लांफैदो होमबा दिनैनो एमडि सफैनो हादों आंनि बेयाव बोराय हाय हेल' जनि अन थेंक इउ स' माच सोरबा आंदो मिउजिक भिडिअ खालामबा फै खालामनो नामा गाइसमोन मिनिनोसो ओंखारगोन आं नोंसोरजों मिउजिक भिडिअ बानायबा सयथिबो
मोसानो रोंनाय नंलाय आं होमबानिया थोस ओइ आं न बिदि कमेन्टखौ आं दानिया फरायला आं मोजां गथ' जाबायथ' मोजां गथ' जाबाय मोजां गथ' जाबाय आं दानिया बिदि कमेन्टखौ फराया आं मोजां गथ' ओंखायनो बिदि कमेन्ट फराया आरो संगिनायाथ' जोंनि खाथियावसो हाबा जादोंथ' मुलुगजों बिसोरबो फैगोन होनदाना नोंहानो नायबाय थादोलै जोंहा नुवा ओद आं बेफोरखौ फराया मा होनदों आं बुजियाखै ने फुकनाथ' जोंनि खाथिनिसो होनबाय आरोना नोंसिनि खाथिनि होननाय खोनादों आङो फुकनखौ आं बेफोरखौ फराया दे रोङा आं बेफोरखौ फरायनो माबा खलथां खलथिंफोरबा ओमफ्राय जनिया मन्दिरा बारा नोंसोर हो मन्दिरा बारा नोंसोर मा बारा नोंसोर बुजि मोनासै आं सच मेरी आपको इतनी प्यारी ना होती तो मुझसे इसकी बीमारी हो बीमारी ना होती होनदां क्या बोला रे बाबा तू मेरी सनिया मन्दिरा बारा गाइस आं दोनथ'नोसै दे मानसि फैदों र' दोनथ'नोसै मन्दिरा बाय बाय ओंखाम जानोसै दे बाय बाय सिमांसा बड'सा दे नों नायबाय थाथ'दो दे गाइस बाय बाय दोनथ'नोसै आरोना मानसि फैदों र' दोङो